Hello guys, गिबियावनो आंनि बड' आपडेट ब्लग चेनेलाव बयखौबो फिन खेबसे बरायफिननाय जाबाय। आं दा खानाय सिनजानो फैदों क'क्राझार टाउनाव आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय चेनेलखौ आरो जाय गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो लाइक शेयार कमेन्ट प्लिज। आं दा दसे थानानै सिनजासिगोन मानसि बिहिर आं दा जिरायथ'नानै दं दा दसे थानानै खानायखौ सिनजासिगोन आरो आं भिडिअखौल' नायलांबाय थाबानो जाबाय। खाना सिनजाखांना मोखांखौबो एसे साफा खालामजानोसै मोखाङाबो एसे साफा खालामजायाबा जानाय नङा मोखाङाबो मोजां नङा लेथ्रा जाबाय।